Maronai
Tiprasa ayo lokum Tini matai no maro nai Tini matai no maro nai Bubakara ayo Ini pulano media takut sono belai hamil maruo. Ini belai tongtongmani sal, ঐতিহাসিক sal, district de himano kini 72 जों 정장망 디프라이 bungai जों 수지도 본티 동작 먹고구이 꼭 사워 사문건 누기야 비아바치니 보바가라 카속사 보바가라 정말 동나이 섭섭의 동나이 보바가라는 우두게 비니 이니시티브 바이 비니 리더십 바이 비니 뚜이두마 바이 ini 25 तारिख जुन 2021 एडिसी अधिवेशन ग्रेटर ट्रिपल बिल पास आबन खनाबै जों जतन तंथलायजाक चिन टाकारजला जोन एरिया नि तमा चला तमा बोरै तमा गोरा तमा बोरैसो जतन ग्रेटर ट्रिपल दाबि एडिसी हाबां बरफ दुबनावै एडिसी अधिवेशन पास मानि बाबै बेलायखौ खाथंलायजाक बेलायखौ तंथलायजाक जों दिनै बाजि सबलायो तंथलायो खाथंलायो मिसिल खुलियो मरा बबारा सामबायजाक नानि बागै जों दिनारो बुथुमलायखा टाकारजला जोन टिप्रामा थानिबाय आं निजे टाकारजला जोननि उन्दै आरो लकेल लिडारशिप जाबाय एबं मोनसे सेक्रेटारि आंनिबो खाथं देरबा आं बेलायखौ बबारा सामबाय मारनामो जोङो कारन बहाय जों बहुत आगे जोंना दंमानि जेबा जों साबो उन्दै अमकरिनि बागै जों अराय फरायनायाव मोनसे दंजागोन आबोनि बागै जा बबारा बुलानि कग्रमा दङ आं जदि बुथ नरक बरक ना आसिबारनानै पास खायजांखाय आं ग्रेटर ट्रिपलनि डिमान्ड ना काउन्सिल पास खायना माने आबोनो मुताबिक न बक नारगै बिनि कमिटमेन्ट बनारगै दिनै अधिवेशन ब 18 जना एमडीसी आउट अफ 28 28 जना एमडीसी नि बिसिङ 18 जना एमडीसी अमखलायै सर्व सम्मति क्रमे निमे फनो अब दलसातो अपोजिशन पार्टी तो बरक राजायमन उंनायनो हायफनो सिनि मेजरिटी सिंगामनो बिल तुबै आरो अधिवेशन त्रिपुरा सरकारनि रक्षा कवच त्रिपुरा सरकारनो मुथांनानि त्रिपुरा सरकारनि सार्भाइभेल त्रिपुरा सरकारनि एक्जिस्टेन्स नारना बगै बबाग्रा बिनि कग्न नारखा बिनि कमिटमेन्ट बनारखा अब जों बेलाय खाथंलायजाक बेलाय तंथलायजाक अमा हायकानो संताबो जत गुबुन पार्टी गुबुन चिकन पार्टी बा गुबुन पार्टी खायथना आं जतन कबना मुसु हायरिताबो थानजागां लासिनाय जों ताबो कसा कर्म होनालिया ग्रेटर ट्रिपलनि बागै जतन थानजां लायो जेतु बिलबो पासन खाबा जों ताबो मुभमेन्टनि बागै जों तेबो आगो कलमा लामा हिमनाय नांलाय जतन थानजां बायदि नै आं कबना मुसुंगो तमा पार्टी इरेस्पेक्टिभ अफ पलिटिकल पार्टी इरेस्पेक्टिभ अफ नि रिलिजन कास्ट क्रीड जतन नियावै अरजागा फाइ गेदारिं फायै एसेम्बलिं फायै बुबाग्रानि मोटो आदर्श आइडियोलॉजी न गेटर टिमना आइडियोलॉजी न तेबो प्रमोट खायख्लांमानानि बागै आगो फायै आं जतन कबंना मुसुंगो एस टिप्रा मतन फरकसा आदंगै फरकसा आदंबा टिप्रा मतन फरकसा हामजानाय बा जादिनो हामजानाय आं कबंना मुसुंगो फायदि जों ताइ फिलाय जागलिया जों खागलाय जागलिया जों बिदि डिवाइडेड नालिया थिन बिसिङाव डिवाइडेड पलिसि फाइ थंजागैनो जों आरो बहुत किछु जों डिप्राइ बुंखा सुसित बन्चित खाया थाथक जाखा को जाखा आबन हथिन मुक्तिन गायसन लामा गेटर टिपलेन टाइम गेटर टिपलेन मा सान गांके खबांमा जागा दङ ताक फनो ओ एडिसी एरियाव खब जागिया मधुपुर हाय जागारक रामगति हाय जागारक खबांमा जागा दङ आब हाय जागारनो खबै खानिनि बागैनो बबाग्रा गेटर टिपलेन सानो अ दाबि कुन अ सांबादिनि गया सानानि अधिकार दङ बन्यो गतिनि अमनो विशेष खाय प्रायोरिटी होय ini अधिवेशन पास खायरिका जों बेलाय खाथं खाजा बेलाय तंथलायजाक बेलाय खाथंलायजाक दाम निके बबाग्रा बिन कगन नारगै ini ग्रेटर टिपलेन दाबिनो एडिसी अधिवेशन को पास खायरिमान बागै जों बेलाय तंथलायजाक खाथंलायजाक अमा हायकानो जत बर रग तंथलायथों अमंलायथों खाथंलायथों कारण ग्रेटर टिपलेन थिनि रक्षा कवच जोंनि बुसकाङो जों जेखुनु चंमारियाव मुभमेन्ट जों आगु सांलायनाय आसुकनो बरनो बेलाय हामबाय